जोंनि सापर्टारखौ बिथांमोना एटाक खालामदों। बिथाङा बिपिएफखौ नागारदों, इमानुएल मुसाहारिया नागारदों। बबेबा गसाइगावनि बबेबा बिजनिनिफ्राय मानसि लाबोनानै थुलुर देखायनानै बुंनो नाजागोन जोंबो मानसि दङ। बे लाब गैलिया बियो। ओंखायनो नामोन बयखौबो दिनै खुनु गोनो गोथो गैया। बेदर देरसिन जागायखौसो सोलायनो नांला। न'खराव गांबा भट दंबा दरसे बेदर मोनजानायनि थाखाय गांसे नांगालाव होलायनाय जानो नांला दा। आरो जौ लोंनाय बेदर जानायजों जोंनि राजनैतिक भबिष्यतखौ जों दानो हायाखै। जों खेबसेयैनो बयबो खौसे आवगायबोदो, ट्रेक्टराव भट होदो आरो खेबसे स्ल'गान होनोसै रोंगोरा नार्जारिनो भट हो। रोंगोरा नार्जारि भट दियो। निर्मल कुमार ब्रह्म भट दियो। निर्मल कुमार नार्जारिनो भट हो। मावथि ब्रह्म हाज'वारिनो भट हो। मावथि ब्रह्म हाज'वारिनो भट हो। हेरेंगा बसुमतारिनो भट हो। हेरेंगा भट दियो। UPPL जिन्दाबाद। गोजोन्थों। सार देग्लायनि इलेक्सना माबायदि जागोन? इलेक्सना जोबोद मोजाङैनो जागोन जों होननानै जों हास्थायदों। नाथाय एसे सिगांनिफ्राय नुनो मोनदों बिपिएफ दोलोआ गावसोरनि इयुनखौ खोमसि नुहुरनानै माखासे हिंसायारि जाथायाव बाहागो लादों आरो दिनैबो सेरफांगुरियाव खास्रि बिस्रियै UPPLनि जोंनि सापर्टारखौ बिथांमोना एटाक खालामदों। थांनाय 19 बोसोराव बिथांमोना हिंसायारि खामानिफोरखौ मावबाय थादों आरो बेनिखायनो दिनै बिपिएफखौ नागारनानै UPPL आरो एबार रायजो राजाफ्रा जेरैबायदि लुबैदों मोनसे जौगासार समाज दानो नोजोर बोनानै एबारनि बिसायख'थियाव सोलायनाय फैगोन आरो खुनु कारनाव जि बिपिएफआ मोननाय नङा। बिपिएफआ आरो UPPL बांसिन देरहागोन बेयो रोखा जाबाय। UPPLआव गुबुन हारिनि मानसिफ्रा लोब बाहागो लादों आरो बेखौ नुनानैनो जों बुजिदों जे गणतान्त्रिक देशआव बयबो सोलायनायखौ लुबैयो आरो एबार बिटिआरआव सोलायनाय फैगोन आरो सोलायनायजों लोगोसे जौगानाय फैगोन आरो बिटिआर गोरोबथाखौ 100% मोगथाङाव महर होनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो जोंबो UPPL दोलोआ गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनानै मोनसे मोजां बिटिआर दानो थाखाय जोङो आवगायबोदों। बिजेपिआ जे बिटिआरआव इन्ट्रि जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? बिजेपिआ इन्ट्रि जादों दिनै बिपिएफनि थाखाय। बिपिएफआ रायजो राजाफोरखौ मोजाङै जोथोन लानो रोङैलाय सिबिनो रोङैलाय दिनै गुबुन आफादफ्रा दावगाबोदों। नाथाय जोंनि माहारिनि मानसिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो खुनु बेबायदि राष्ट्रीय दोलोजों थाबोफेराखै। जोंनि माहारिनि मानसिफ्रा माहारिनि माखासे आफादफोरजों थाबोदों आरो बेनिखायनो दिनै बिपिएफआ जोबनानै थांगोन। नाथाय बेवहाय रावबो राष्ट्रीय दोला गोख्रों जानाय नङा। UPPLआनो बेयाव गोख्रों जागोन। बिजेपिआ दिनै माखासे हारिनि गेजेराव पपुलार जानो हायो नाथाय जोंनि हारिनि गेजेराव UPPLआनो बयनिख्रुइ गोख्रों आफाद हिसाबै खामानि मावबाय थागोन। सार नोंथाङा मा बुंनो सानो बिश्वजित दैमारि रायजो सभानि बिश्वजित दैमारिया बिजेपि मानो बिथाङा बिपिएफखौ नागारदों, इमानुएल मुसाहारिया नागारदों आरो गोबां मानसिफ्रा बिपिएफखौ नागारनानै थांगोन होननानै जों मिथिनो मोनदों। दा बेनि गुबै दायनिगिरिया हाग्रामा महिलारि। हाग्रामा महिलारिया गावनि दैदेनगिरिफोरखौ अननो आरो मान सन्मान होनो रोङैनि थाखाय दिनै बिथांनि दैदेनगिरिफ्रा नागारै थांदों आरो बिथांमोना रायजो राजानि सिगाङाव जि समायखिरा लादोंमोन जे जोंनो जौगानाय लाबोनानै होफैगोन, जोंनो मोनथायफोरखौ होफुंगोन, दा बेखौ मावनो हायैनि थाखाय दिनै बिपिएफआ थेर बेथेर जादों आरो बिपिएफनि मानसिफ्रा गोबाङानो UPPLआव हाबदों, सोरबा बिजेपिआव हाबदों। बेबायदिनो बिपिएफआ दिनै ध्वंस जानो थांगासिनो दङ आरो बिपिएफआ बिपिएफ हिसाबै आरो थानाय नंला। सार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया WhatsApp गावनि फन नाम्बारखौ होदों गावनि बिटिआरआव हाबनाय लोगो लोगोनो बिनि सायाव मा बुंनो सानो?